Hai लोगोफोर दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौथ' नोंसोरो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनै आङो खानायाव हाइलाइट होगानदों आरो हागोन आरो ना ससे दाथ' नै बेसेबा लें लें गोलाव जानानै दंना ओमफ्राय आं दिनै एसे हास'नोसै आरो बिदिबा आंजों लोगोसे फैफादो दिनै माने आं हारसिं नङा आरो ना आंजों लोगोसे दङ दिनै एस ब्रह्मआ बिबो दंफायो बिदिबा थुदो लोगोफोर नायलांबाय थादो ओइ फैदो जाबायना जायाखै नै लोगोफोर हाइलाइट होजानो थांसै जोंहा दिनै आब'जों आंजों गामियावनो दंखायो नालाय पार्लाराबो थुदो होनलाय सिमलायाव होयो आरो बेनिफ्राय माबा न'आव दङ दा मानसिया बेनिफ्राय न'आवनो होयो जानोसै जोङो नोंथांमोना थुफादो थुदो थांबाय थानोसै खाथियावनो आरोना बारा गोजान नङा गामियावनो नै लामायाव बिबारा मा एसे समायना बारनानै दङ आङो नुनानै थानोनो हायासै भिडिअ लाबाय नों माबायदि होजागोन दा होखांबा नुसिगोन होखांबा नुगोन माबायदि होजागोन माने बारा एसे स्रु स्रुद्रायबो होआ माने नुनाय होगोन आं होनाय आं बारा नुनाय मालायफोरनि होनायखौ आरो मोजां नुयो बेनिफ्राय होथारनो लुगैसोदो थिगसे होथारनोसै दिनैहाय मार गोसा सान्दुङा आयु नायनो हालायाखै रायजोनि फुख्रिया मानसि गिदिर खोन्थानोथ' आङो नै बिखै थांबानो मोनसिगोन रायजोनि फुख्रि नायो लोगोफोर बेसेबा गिदिर आरो फट'फोरावबो मिथिखादों गुवार ना बिलो बायदि नुखालायदो बेरायथाव नै मोनाबिलि टाइमावबो बेरायनो बिराद मोजां जायो बे लामाया गेट दङ मा नामोन द' ए हांसायनि मानसि मोजां फख्रियानो फख्रि नायो बिखैजाय जेरैबो बै नै बेयाव गंसे दंबावो फख्रि नै बेयावबो नै बिखैजाय आरो दंग' लामा दै फैयोना जों खानाय हाइलाइट होजानो नागिरनाय पार्लारनि न'आ बैयावनो लोगोफोर खाथियावनो ओमफ्राय नै दंफाङाव मानि थाखाय गुफुर फोनदो लोगोफोर नोंसोर गेस खालामनायदो उनाव नुनो मोनगोनलाय मोनफैबाय जोङो ओमफ्रायहाय नै लोगोफोर नोंसोर साननो हागौ न'आव थांनायानो माबोरै सिमला बाजाराव मोनफैखो होननानै एक्सुवेलि आब'आ कालारखौनो बावबोदोंनो बिनि थाखायनो जोङो दखानावसो फैफिननो गोनां जादों बेरे खारखोमाबाय एकदम थांनाय हेलौ गाइस होग्रोथोसैहाय इयो सिमला बुजुवायाव सनालि बिउटि पार्लार साबायगोन नामा माबायदि जागोन इयो दा फोनबाथाय बिनावनो आब'जोंबो जादोंमोन सिगाङावहाय जोबोद मोजां जायो नोंथांमोनाबो फैनो हागोन ना इयो होग्रोसिगोन दा बिनि उनाव आं होसिगोन न'आव थांनो होननायानो न'आवनो गैया जाहैयासै जोंना नै बाजारावसो माने दखानावसो फैनो गोनां जाबायना दखानाव फैबाय आरो दा लोगोफोर आङो मोनफैखांना ओंखाम जाबाय ओंखाम जाखांनानै इनिफ्राय दासो दुगैखां लोंखां भिडिअ लाखिनाय जाबाय आरो ना दिनैनि आंनि कालार होनाया नै लोगोफोर आङो नै बिदि होजाबाय आरो ना बिजौ खिनियावल' बोरैबा नुदों एसे आं माने बिदि होजानो लुगैनानैनो होजाबाय आरो माबायदि नुदों कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आं एसे गसंनानै खोन्थानोथ'
ओमफ्राय दिनै आङो अग्रंसो गानदो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच गथ'फोरा गाबगासिनो दङ बेखायनो बोरै खोनादोंबा निमाहा होदो दे लोगोफोर बाय बाय